खामानि मावबोनानै बिराद खस्थ' मोनबोदों उन्दैनिफ्राय गतिके आंनि फिसाजोखौ आं मावबोथारा भुल धारना बियो आरो बिदिनो अलसिया खालामोबा सानसे समाव बियो बिहामजो जाहैगोन सानसे समाव मालायनि न'खरनि बे बिमाबो जाहैगोन बै समाव बियो जे गाव उन्दै बोसोरनिफ्राय सोलोंनांगौ बाथ्राफोरखौ मिथिलाङाबा बै समाव रायजो जानायाव सानफ्रोमबोनि खामानि मावलांनायाव गोबां बियो सौथुनो गोनां जागोन दा बेखायनो आं खावलायनाया दिनै मोनफ्रोमबो खामानियाव जों स्किल आपडेट जानांगोन दिनै सेल्फ हेल्प ग्रुपखौ जोङो दानानै होबायमोन जोंनि ओनसोलाव जोङो गोबां आइजोफोरजों सावरायदों सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनजों सावरायदों दा सावरायनानै जों बेखौनो मोनदांदों सेल्फ हेल्प ग्रुपआथ' दिनै बेंकनिफ्राय जोङो मालाबा फाइनान्सआव लाबाय मालाबा लनफोरखौ लाबाय हेल्पखौबो लाबाय दा बेनि उनाव जोङो सेल्फ हेल्प ग्रुपआ नाथाय दिनै मोजां अबस्थायाव थांनो हायासै सेल्फ हेल्पआ माखौ बुंदों गावखौनो सहाय खालामनाय आत्मसहायक होनदों गावखौनो सहाय खालामनाय दा गावखौ सहाय खालामनो उद्देश्यआ मा सेल्फ हेल्प ग्रुपनि आं बेंकनिफ्राय फैसा लागोन आं जुदि 10,000 मोनोबा आं बेखौ 20,000 खालामगोन 1 लाख मोनदोंबा 2 लाख खालामगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि मावगोहोखौ बारायनो हानांगोन आंनि पटेन्सियेलिटिखौ आं बारायनो हानांगोन कन्फिडेन्सखौ बारायनो हानांगोन केपासिटिखौ बारायनो हानांगोन नाथाय जों दिनै बेंकनि फैसाफोरखौ लानानै मिसइउज खालामदों गोबां आं अनजलि आफाद होननाय बै सुबाय